फैगासिनो दं आरोखि नै जोंबो थांगासिनो जाया भिडिअखौ नायनो मोजां मोनो नोंथांमोना नायलां आं फुरा बल खेलाखौ देखायलांगोन आरोखि दिनैहाय बिराद मोजांलै जायगाया रायजोफोर नायलां आं देखायनि दाथनाय मोनदों दिनैहाय फार्स्ट CM काप बे क'क्राझार साइ स्टेडियामावहाय आरो ओरैबायदि गोजोननाय मोनदों आरो ओरैबायदि लोब लोब रायजोफोर फैदों आरो बिदिनो डेभेलप जालांबाय थादों